रायजोनि सोरखारि नङै देहा फाहामसालिफ्राव हरखाबै आयुष्मान कार्डजों बेसेन नाङै फाहामथाय होनाया बन्द जादों। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा फोरमायथिदों फै जों मिथिना लानि। आयुष्मान कार्डजों सोरखारि नङै देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय होनाया जेबो जुक्ति गैया बेखौ बुंथिदों बिथाङा। बियो जोंनि गोरोन्थिमोन, दा बेखौ गेबें खालामफिनबाय। दा मोन 300 गेदेर बेरामिफोरखौ आयुष्मान कार्डनि गेजेरजों सोरखारि नङि देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो हासिगोन होन्नानैबो फोरमायथियो बिथाङा। गेदेर बेराम जेरै हार्ट ट्रेन्सप्लान्ट, किडनि ट्रेन्सप्लान्ट, निउर'लजिकेल सार्जारि, बार्न इन्जुरि आरो माखासे बैफोर बेरामफोरखौ सोरखारि आरो सोरखारि नङि मोन्नैबो रोखोमनि देहा फाहामसालियाव आयुष्मान कार्डनि गेजेरजों बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन। नाथाय सरासनस्रा बेराम, गथ' जोनोम होनाय बायदिनि थाखाय सरखारि नङि देहा फाहामसालियाव आयुष्मान कार्डनि गेजेरजों बेसेन नाङै फाहामथाय मोननाय नङा। बेफोर बेरामफोरखौ सोरखारियानो फाहामथाय लानो हागोन होन्नानैबो बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। जायनाखि आयुष्मान कार्डनि सोरखारि आरो सोरखारि नङि देहा फाहामसालियाव गरिब सुबुंफ्रा बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन होन्नानै सोरखारनिफ्राय सिगां समाव फोसावनाय जादोंमोन। बियो जोंनि गोरोन्थिमोन होन्ना दा बुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा। मोन 300 गेदेर बेरामफोरखौ सरखारि नङि फाहामसालियाव आयुष्मान कार्डनि गेजेरजों फाहामथाय लानो हागोन। नाथाय सरासनस्रा बेरामफोरखौ आयुष्मान कार्डनि गेजेरजों खालि सोरखारि देहा फाहामसालियाव बेसेन नाङै फाहामथाय होनो थाखाय केबिनेटआव थांखि लादों होन्ना फोरमायथिदों।